everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै आङो सेरफांगुरियाव दंफैयो गाइसमोन। गामियाव फैसा एसे दंमोन बेखौ बख'नो फैदों। गाइसमोन भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो। गावलिया बेंक बेयो आसाम ग्रामीण बिकास बेंक। जोंहा इमारजेन्सिखौ फैबा मोनो हरनाय जायो। दा जोंबो बेयावनो फैदों सेरफांगुरियाव। दिनै फैनांगौहालागै जादों ओंखायनो जों बख'नो फैदों गाइसमोन। सिङाव फैबाय गाइसमोन बख'नोसै। एसे होननाय बायदि खुसुमलायबावना माबायसो जौ लोंनानै बुनानै गोलैलागासिनो बे मा जाया बे आसिनो जाया होननाया मोनलांबाय। पन्सास जोबसो ना आयौ नै 50 जोबसो बेजों ओरै जानांगौ जों गथा आरो सोदो मोनायाव बेल' गाइसमोन थास'आ 1000 गैया ना लादो मनायाव लाखायदो गोलैगोन दाहाय होख्लायनोसै। फैसा बख'नो फैनानै मेंनानै सारबारानो थांलाय फैलाय जायो नालाय गाइसमोन। मेंनानै बिफां सिङावसो जिरायबाय। हाब खयथायाव फैयामोनलाय जोङो 11टा 1टायाव फैना नै दासिम मोनजोब्बाय आरो माखासे ओमफ्राय दा आंसो मेंदों नै बिराद खस्थ' ना फैसा बख'नायाबो नांगौ जायोना। आंनि सिगाङावथ' जौ लोंनानै बुनायनाय गारबायना हो थ' गाइसमोन भिडिअ'खौ मोजां मोनबायबा नोंथांमोना अननानै शेयार आरो कमेन्ट खालामना होदो। लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बे बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना साबस्क्राइब खालामखानाय बे बिथांमोना खनानि बेल आइकनखौ थुनो हागोन जाहाथे आंनि भिडिअ'नि गोदान नटिफिकेसना बिथांनिसिम सहैयो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।